गासै लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय मोनाबिलि सम खोब मोजां सम आरो आं बे समाव नोंथांमोनजों फोरमायनो नागिरदों बोरमा फिसाखौ बोरै जोथोन लानांगौ। आं मिथिगौ दिनैनि समाव गोबां मानसिफ्रा फार्म खालामदों आरो मोनसे फार्मनि मर्टेलिटिनि पारसेन्टआ बांसिन बोरमा फिसानिफ्रायनो जायो आरो बोरमा फिसाखौ जुदि नोंथाङा जोथोन लानो हायाब्ला थ' फार्म खालामनायनिख्रुइ खालामनाया साबसिन। दा ध्यान होबानो जाबाय आं मोजां एक्सप्लेन खालामनानै होगोन बोरमाखौ माबोरै जोथोन लानांगौ। गुबुन फारसेथिं आङो बेखौबो बुंगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब माने खालामथारा हाजारसेयानो जायाखै दाबो आं नोंथांमोन बुंनाय बायदिसो चेनेलखौ खालामदोंमोन। दा जेन'हक एसे हेफाजाब हो नोंथांमोनाबो थुलुंगानाय हो आंखौ जाहाथे आं गोदान भिडिअफोरखौ लानानै फैनो थाखाय उत्सा जायो। बे जाबाय आंनि बोरमा फिसाफोरनि दा जेन'हक बोरमा फिसाखौ जोथोन लानांगौ। दा बिनि एक नम्बरानो जाबाय नोंथाङा बोरमाया माब्ला क्रस जादों। नोंथाङा मिथिनांगौ जे बोरमाया दिनै फिसा जागोन बा गाबोन जागोन बेखौ नोंथाङा फाइनाल मिथिनांगोन। जेब्ला फिसाया जागोन फिसा जाखांनायनि उनाव मोनसे केसा कमन फुल ओंखारनाय ओंखारि बियो गोबां फार्मारा उसुखुथु आरो मा खालामगोन मा मागोन जायो। दा जुदि फुला 5-6 घन्टा नोंथाङा नेनो हायो एखनब्ला माब्लाबा माने किसुमान 10 घन्टायालागै खायसे ग्रोब ओंखारो। दा बे समावहाय नोंथाङा जायखिजाया बोरमा बिमाया फिसा होखांनायनि उनाव औवा बिलाइ जाहोनो हायो नेचारेलि। आरो गुबुन मोनसे कारना जाहैबाय मिथाइखौ नोंथाङा दैयाव गलायनानै हागौसे लोंहोनांगौ अब्लाबो ओंखारो। दा जुदि बिदि जाया नोंथाङा इन्जेक्सन महरै प्रेगमा मुंनि मोनसे इन्जेक्सन दं खोब मोजां इन्जेक्सन होनायनि उनाव गोरबोनि माखासे मैला जाबोर बुस्थुआ ओंखारो बेखौ इउज खालामनो हायो। दा बोरमाया फिसा जाखांनायनि उनाव गिबियावनो नोंथाङा बोरमा फिसाखौ मोजां साफायै साफा खालामनांगौ। बिनि बिजिलखौ फिसा जानाय लोगो लोगोनो जाहाथे गन्थंजों मैलाया हाबलाङा खुगाजों मैलाया हाबलाङा बेखौ नोंथाङा ध्यान खालामनानै साफा खालामनांगौ आरो एसे मथथे मोजां जोथोन साफा खालामनांगौ। बिनि सेकेन्ड खामानिया जाबाय उथुमाय हास'नांगौ 2 इन्सि दोननानै नोंथाङा उथुमायखौ गोबौ ब्लेडजों हास'नांगौ आरो बे हास'नाय जायगायाव पटास बा आयडिन नोंथाङा बेवहाय एप्लाइ खालामनांगौ जाहाथे बिजानु बेक्टेरियाफोरा बानो हायै बायदि। बोरमाया बांसिन बेराम जायो बोरमा फिसा समावहाय बे उथुमायनि थाखायनो जायो। एखनब्ला एम्फौ सेन्था माने दैलाय नाङो दा बिदि जायो। दा एम्फौ दैनायखौथ' जों नुबाय एम्फौ नांनायखौ जों नुबाय बिनि अनगायै माखासे बेक्टेरियाफोर दङ जायफोर बेक्टेरिया बोरमाखौ लोमजाहोयो बोरमाखौ अनेक मोनसे दिसारथिं लाङो डायरिया जालाङो लास्टआव बोरमाया थैयो। थ' ओंखायनो नोंथाङा उथुमायखौ जोथोन लाबाय थानांगौ। दा बिनि उनाव नोंथाङा बोरमानि माबायाव जितु बोरमा बिमानि गाइखेर बेखौ थिक जास्ट लामायाबोल' फ्रि जानायफोरबायदि 5 ml नोंथाङा सेरगारना होनांगौ। बिनि उनाव बाखि गाइखेर गोरलैखौ नोंथाङा जाहोनांगौ। बेवहाय नोंथाङा ध्यान होनांगौ जोंनाव आं गोदोनिफ्रायनो खोनाबोदों आरो दिनैनि थारिखआव आं नुबाय थायो माने गाइखेर गोरलै जायोबा खिया गोरा जायो बोरमानिया बा मोसौनिया। थारमाने गाइखेर गोरलैखौ फिसा जाखांनायनि उनाव गासैबो सेरगारना गारो बेयो जोबोद गोरोन्थि। गाइखेर गोरलैया बोरमा जा मोसौ जा अमृतजों समान बेखौ नोंथाङा जाहोनांगौ। बेमारजों फाइट खालामनो हानाय इमिउनिटि गासै गोहोआ बोरमा फिसानि थांनाय आरो थैनाया बे गाइखेर गोरलैनि सायाव सोनारो। ओंखायनो नोंथाङा फैबाय थानाय समफ्राव बै गाइखेर गोरलैखौ जाहोनांगौ मोजाङै जाहोनांगौ। थिगानो जानायनि उनाव अखानायफोराव नेक्स्ट दिनफोराव खिफोरा एसे एनै गोरा जानो हानाय। दा थेवब्लाबो बोरमाफोरा फैहोलांदोंसै लाइन दायो जोङो गाइखेर गोरलै जाहोबाय उथुमाय हास'बाय बिनि उनावहाय थेवब्लाबो बोरमा फिसाफ्रा खिनाय जायो। थिग 2-3 सोनि उनाव माने
माने जोथोन लानांगौआ नोंथाङा एसे बारा जायो दा जेब्ला बोरमाया खिनाय जाबाय या जायखिजाया गाइखेरखौ एसे बाहाय बारा मात्रा जानानै बोरमाफ्रा खिनाय जाबाय बे समावहाय बोरमायाबो फैबाय थादों बेखौ नोंथांमोनाबो नायबाय थादों नुबाय थानोसै मानसिनिनो मुलि हिउमेन O2 बे मुलिखौ नोंथाङा जाहोनांगौ अब्लानिया बोरमा फिसानि खिनायनि रिजाल्टआ जोबोद मोजां मोनो समाधान जायो माने खिनाया हामो O2 दा बिनि अनगायै जेब्ला बेथ' खिनायनि मोनसे खिनायखौ जों फाहामनो हाबाय O2नि दारै बिनि अनगायै जेब्ला बोरमाया लोमजायो अब्लानिया नोंथाङा बेयावहायबो मानसिनिनो मुलि एप्लाइ खालामनो हायो पेरासिटामल सिराप नोंथाङा बेवहाय एप्लाइ खालामनो हायो बिनि अनगायै बेक्टेरियाखौ बुथारनो थाखाय तारमाने लोमजादोंब्ला पेरासिटामलनि अनगायै नोंथाङा एम'क्सिक्लिन होननाय मोनसे मोजां एन्टिबायटिक दङ मानसिनि बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो बेस्ट नोंथाङा रिजाल्ट मोनगोन मथुथे नोंनो O2आ नोंनि फार्माव स्टक थानांगौ मानसिनि पेरासिटामल थानांगौ मानसिनि एम'क्सिक्लिन मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय होनांगोन आं जेब्ला बोरमा बिमाया फिसा जाबाय फिसा जानायनि उनाव गाइखेर जाहोबाय थिगासे गासैबो थिग दं फुङाव थांबाय बिमाया थिग मोना समाव फैबाय बा बियो गार्जेननि फार्मनि अनारनि लापरवाहिनि थाखायबो जायो फुङाव थांबाय फिसाखौ जाहोनानै मोनासो फिन फिसाया गाइखेरखौ मोनजाफिनो बेवहाय बांद्राय उखैनानै लोक्सा नांनानै थायो दा बिदि बांद्राय उखैनायनि थाखाय जेब्ला बिमाखौ मोनबाय गाइखेर माने गोनांथिनिख्रुइबो बियो जायो बेवहाय उदैयाव प्रब्लेम जायो दा खिनाय जागोन नाय बोरमा फिसाया माने उन्दै समावहाय मोनसे दावदै देरखंफोर बायदि खोब जोथोन लानो गोनां जायो एसे जोथोन लानाया जुदि एसे दोरोदोबाथाय बे बोरमाया आरो थैनायनि बांसिनाव थांगोन बियो थ' बेमारजों जुजिनो हानाय गोहोआ थाथारा बोरमाया फिसा समावहाय दा बेखौबो नोंथाङा जोथोन लानांगौ बेनि अनगायै जेब्ला बोरमानि बैसोआ 30 दिन जाबाय अब्लानिया नोंथाङा फार्स्ट टाइम डिवार्मिं खालामनांगौ एलबमारखौ नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो एलबमार मुलिया मोजां बिनि उनाव पिल'नि लिभारनि मुलिखौ खमैबो सानबा नोंथाङा एप्लाइ खालामथारनांगौ बोरमाया जेब्ला फिसा आरो बे समावहाय जेब्ला नों पिल'नि मुलि होगोन बेयो मोनसे जेहेरसो नालाय बोरमाया जोबोद दुखु मोनो स्पेसियेलि लिभारा नोंथाङा पिलुनि मुलि होनायनि सिगाङाव मिथिनांगोन बे बोरमानि वेटआ बेसेबां बेखौ दाजाब दानख' खालामनानैसो नोंथाङा पिलुनि मुलिखौ होनांगौ नङाबा मोजांनि थाखाय होनाया नोंहा खहा जागोन दा बेखौ होखांनायनि उनाव जेब्ला 21 दिन जायो अब्लानिया सेकेन्ड टाइम पिलुनि मुलि हो मानो 21 दिनाव नोंथाङा पिलुनि मुलि होनांगौ थारमाने पिलुआ जेब्ला खम बैसो उन्दै फिसा बे समावहाय नोंथाङा जेसेबां मात्राखौ जेहेरखौ बारा होआ मानो बियो थैया बेखौ बुथारनायनिबो मोनसे मोजां सम दं जेब्ला 21 दिन जायो बियो मोनसे मेचुर्ड सम फैयो जोलै बारायनो थाखाय रेडि बे समावहाय पिलुनि मुलि होयोबा गासै बे बोरमानि देहायाव थानाय माने गासैबो पिलुआनो माने थैजोबखायो आरो जोलै धंस खालामनायनि मोनसे टेकनिक बियो दा स्पेसियेल बियो नोंथांमोनखौ आङो दिनै खोन्थादों बिनि उनाव प्रति 3 माहा मरे पिलुनि मुलिखौ होबाय थादों बेखिनियानो माखासे खोथाखौ कमेन्टफोरावबो होनो हागोन कुइसन खालामनो हागोन फनबो खालामनो हागोन सिन्था खालामनाङा आं जि मिथियो बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामखागोन सिन्था खालामनाङा मोनसे खोथाखौ जोंनि माने फार्मारफोरा खालामा बोरमा फिसानो दैनि मात्राखौ माब्लाबाबो होआ दै होनांगौ खालि गाइखेरजोंबोल' फोथांना लाखिनो थागोनबा बोरमाया ग्रुथ जानांगौ बायदि जानाय नङा दैखौबो बोरमा फिसानि साखाथियाव दोनखाबाय थानांगौ थ' बेखिनियानो आं सेकेन्ड टाइम खम समनि गेजेराव फैफाफिनगोन